Everyone, welcome back to my channel. Logoफोर आं नै दायो थांनो ओंखारदों मोनसे फारसे आरो एक्चुअली शर्ट मुभिनि मोनसे शुटिं दं स' बेयावनो थांगासिनो दं आङो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आं हानायखिनिखौ खोन्थागोन अब्लाथ' दानो लोगोसे गारि गाखोनो थाखाय ting सोलिगासिनो नै बिस्टिमपुर बाजार होनदों नामा थिखायनो आंना बिमाया मैगं फानगासिनो मेकिं शर्ट मुभि डिरेक्टर शर्ट मुभिनि नाइट शॉट डिरेक्टरा खामानि मावनांगौ गावजों गाव सेल्फि लानानै बिराद दुगा मिलायगासिनो मिथिं खामानि मावो बे सोलाया गोदान नालाय साथि नङा होनो 12,000 गारनांगौ नायखौ खनलाय आगोल औ बारसिजों गाव हारसिं सिंगेल थारसो फरायग्रांगोन मोनसे ओमफ्राय बारसि गोमोनासो ओंखारबोनांगोन ना सेकेंड डे शूटिं ओरैनोथ' आंना बिमाया फुरिबाय नै दिनै आदा सार हाय बोलो बाकी माखासेखौ आं खोन्थाजोबनो हालाया थारमाने स्ट'रिया एसे आलादा थागोन नालाय दा आदानि स्ट'रि जाबाय बिसोरनाबा आंनि ब्लगआवहाय नुजानायनि थाखाय आदानिसिम आरो बेनि आरो माबा मोनसे बे जाहैबाय बे जायगा लकेसना जाहैबाय ओरैबायदि जायगायाव जाफैदों जेराव माने फुटबल जरा होनना बुङो बयबो मिथिखायो रायजोफ्रा बे फुटबल जरावहाय ओरैबायदि माने जारिमिन दङ बर'नि माने फोजोबनो हाया आरो बुंनानै बे जायगायावनो सफैदों आं बिराद गोजोननाय मोन्दों आरो बुंबाय आंनो नायनो थंदा ब्लग बानायदों नोंथांमोनाव जाहाथे सापर्ट होनानैखौ साबस्क्राइब खालामना हो लाइक खालामना हो कमेन्ट खालामना हो आरो बेनो आंनि नोंथांमोनखौहाय माने खावलायनाय आरोखि जोब्बाय जोंना शर्ट मुभिया
दिनै साहाखौ मोनलांगोन बे बिनासानि खोनाफैनाय दंबाय थांबाय खोनानानै